जोबोद दुखु मोनदों आङो माने 7,49,000 साबस्क्राइबार जाबायमोन आब' रियानि इउटिउब चेनेलाव। हेलौ लोगोफोर, गुड मर्निं। जोंना अखा दै गैयिनि नै दुब्लि बारिया हालेवनो मोनाखैमोन, ओमफ्राय दासो दै जाबाय, दुब्लिया अखा हाबाय, ओमफ्राय जोङो दिनैसो हालेवनो मोनदों। नै ओरै हालेवबाय, ओरै हालेवगासिनो दं, नै नुबायना? दिनैसो हालेवनो मोनदों जोंनिया, माने अखायानो गैयामोन नालाय देग्लाय बारा, दासो दै जानानै हालेवबाय आरो। बिथिं हालेवबाय ओरैनो माखासे, ओमफ्राय ओरै हालेवगासिनो दं, नै ओरै हालेवजोबगोन, ओरै बिथिं हालेवजोबगोन आरो ओरै हालेवजोबगोन। नै आंना दंफां बागाना। दायो नांगोलनि नदा रुंनायखाय मारिबाय, बेखौ टाइट होखांनानै हालेवफिननाय जासिगोन। दायो हालेवफिनबाय, नै हालेवजोब्बाय नै दायो, ओमफ्राय बेखौ दा आलिखौ दाननांसिगौ। आलि दाननानै ओमफ्राय बेखौ हालेवबावगोन, हालेवनानै आलि खोनोसै, आलि खोनायनि उनावहाय खेबसे हालेवबावनानै गायनायसै आरो। खेबथामजों जायो। मानसिफ्रा बेसेबां हालेवो बेखौ मिथिया, जोंनिया खेबथामावनो जायो आरो काफि। दाथ' फार्स्ट मा होनो बेखौ, फार्स्ट हालेवनायखौ खारायनाय होनो नामा, बेनि उनाव बर' होनाय, ओमफ्राय डाइरेक्ट फोमोननाय, बेबायदि आरो। बेबायदि हालेवबाय नै दायो। ओमफ्राय बेजों लोगोसे एसे दुखु मोननाय फोरमायनो सानदों नोंथांमोननि सिगाङाव, मानोना जोंहा आब' रियानि फिल्म प्रडाक्शना इउटिउब चेनेला साननैसो सिगाङाव माने हेकारफ्रा हेक खालामनानै लांबाय, माने आब' रियानि आखायाव गैला। नोंथांमोना बयबो मिथिखाबाय, थेवब्लाबो आंबो माने दुखु फोरमायनो साननानै बे भिडिअखौ लानाय जाबाय। जोबोद दुखु मोनदों आङो, माने 7,49,000 साबस्क्राइबार जाबायमोन आब' रियानि इउटिउब चेनेलाव। दा आरबि फिल्म प्रडाक्शन बियो गैलिया, माने आब' रियानि आखायाव गैलिया। जोबोद दुखु मोनदों बेबायदि जायोब्ला। बेखौ खालामनो गोबां मेहनत आरो थाखा फैसा खरस जादोंमोन। ओमफ्राय लोगोसे आरो ओरै जोंहा मा होनो, बिनि सिगां साननैसो सिगां आरो आब' रियानि चेनेला हेक जानायनि सिगां साननैसो सिगां बड'लेण्ड रादाब चेनेला हेक जादों। ओमफ्राय बिनि उनाव आब' रियानि मोननैबो चेनेल हेक जानायखौ आं दुखु फोरमायो, माने आंनिफ्राय बिराद दुखु मोनदों। बेबायदि गोबां खस्थ'नि गेजेरजोंसो माने माखासे साबस्क्राइबार गेइन खालामनो हायो, बेखायनो दुखु मोननाय फोरमायबाय आङो। आरो गोबां थाखाबो थांबाय, खरसबो थांबाय। बेबायदि जायोब्ला जों बर' हारिनि थाखाय गोबां लस, माने गोबां लस जाबाय। ओमफ्राय दा बेबायदि खालामफिननो गोबां थाखा फैसा खरस नांबावगोन, बेखायनो आं जोबोद दुखु मोननाय फोरमायबाय। ओमफ्राय दाबायदियाव बड'लेण्ड रादाब आरो आब' रिया मोननैबो सानैबो जेनेबा मोजां इउटिउब चेनेल खुलिफिनोब्ला जों बयबो सापर्ट होलायबानो जाबाय। जों बर'जों बर' सापर्ट होलायाबा सोरथो होनो। आरो माखासे नुदों आङो बड'लेण्ड रादाब आरो आब' रियानि पस्टफ्रावबो खायसेया मिनिलाबायदोंसो, माने मा सानोथाय बिसोरो मिथिया आरोना। बिसोरो सानो खोमा बर' हारिया गावजों गाव जौगानायखौ माने बिसोर भेलु होनो रोङा, माने बिसोरो जौगाजानोसो बायो, मिनिलाबायदोंसो। सोरबाखि बेबायदि इनफरमेसन खिथानायाव फट' शेयार खालामलाबायो नामा बो होनलायनानैसो कमेन्टस हरदों। आं नायदों आरोना, ओमफ्राय आं स्क्रिनशटखौ होला, माने स्क्रिनशटबो दोनदोंमोन आङो, होला होमबाबो। ओमफ्राय दायो आंबो नैबेखौ दिन्थिनायजों लोगोसे बेखौ नोंथांमोननो फोरमायफाबाय, दुखु फोरमायफाबाय। ओमफ्राय बेबायदिनो दा जोंहा गायनायनि लाहार फाहारा जाहांबाय। आलि दाननोसै दायो, आलि दाननानै
आरो हालेवबावनानै आलि खोनानै गायनाय जासिगोन आरो खोथिया बै नेट सोंनायाव फोदों ओमफ्राय खोथिया मोजां देरजोबाखै एसे नांबावगौ बेखायनो दा एसे सम लाबावसिगोन आरो स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो थेंक इउ स' माच जोबजासे नायनायनि थाखाय बाय